बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो नैबे चेप्टार 8 बेनि जाय माने बलाम एबा समानथाला फुमसु बेनिनो सोंथि बिदां 8.2 बेनि 6 नाम्बारनिफ्राय जागायगोन जों बा 6 नाम्बारनिखौनो दिनै मावफुंगोन। आरो थांनाय थाखोआव जोङो सोंथि बिदां 8.2 निनो 5 नाम्बारनिखौ बानायखादोंमोन आरो जुदि सोरबाफोर नैबे चेप्टारनि थामहिनबा बलाम एबा समानथाला फुमसुनि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ जुदि नायाखैमोनब्ला आरो जुदि बै भिडिअखौ नायनोब्लाथाय आं गासैबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होना दोनखादों। डेस्क्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसो बायदियै भिडिअफोरखौ नायनो हागोन। दा आङो दिनैनि नैबे थाखोखौ जागायलांसै। दा जोंना 6 नाम्बार सोंथिया मा दं बेखौ नायना लानि। 6 नाम्बार सोंथिया दंनो आखान्थिथाम ABC नि खना ए इयाव जेबो गैया माने इयाव इसिं डाइरेक्ट दंना माने खना ए नि इसिं आरो खना ए नि इसिं दानखावग्रा आरो बाहेरा दानखावग्राया BC खौ फारियै D आरो फोलावनाय BC खौ E बिन्दोआव दानदों। फोरमा खालामदि BD divided by BE is equals to CD divided by CE बेखौ जोङो फोरमान खालामनांगौ आरो अब्लाथाय दा जोङो फोरमान खालामनो थाङोब्लाथाय बा बेखौ मावफुंनो थाङोब्लाथाय मा खालामनांगोन गिबियावनो जोङो बेनि जाय सावगारिखौ जों आखिना लानो नांगोन। सोंथिया जिखिनि खोथा बुंदो बेखौ जोङो सावगारियाव आखिनानै लानि। दा जों सावगारिखौ आखिना लाग्रोनि। दा सोंथिया दङ ओरैबायदि नाय आखान्थिथाम ABC होनदों नालाय मोनसे आखान्थिथाम आखिनो नांबाय जों जायनि मुङा ABC जागोन आरो ABC मोनसे आखान्थिथाम आखिनि बे मोनसे आखान्थिथाम जाबाय ABC आ बिनि उनाव मा होनदोंनाय आखान्थिथाम ABC नि माने इसिं खना ए आरो ना इनि खना ए इसिं दानखावग्रा होनना बुंदों थामहिनबा ए इसिं खना ए थामहिनबा नैबे ए खौ नि दानखावग्रा आरो बाहेरा दानखावग्रा माने इसिं दानखावग्राया मा जागोन BC खौ D बिन्दोआव दानगोन आरो बाहेरा दानखावग्राया फोलावनाय BC खौ E आव दानगोन। दा इसिं खना ए नि इसिं खना ए होनबाथाय नै सिंखै जागोन आरो नैबे सिंखै अब्लाथाय बेखौ खना एखौ जेब्ला दानखावना होगोन ना बै दानखावग्राया मा होनना बुंदो नैबे BC खौ बबाव दानगोननो BC खौ D बिन्दोआव दानगोननो थामहिनबा नैबे BC खौ दाननाय नैबे बिन्दोआ मा जागोन D जागोन आरो बियो मा होनना बुंदो जे नैबे इसिं खना एखौ जाय दानखावग्रा बियो BC खौ D बिन्दोआव दानगोन आरो लोगोसे मा होनदो आरो बाहेरा दानखावग्राया माबोरै फैगोन बाहेरा दानखावग्राया ओरैबायदि फैगोन जेब्ला जों नै जे BA दङ ना AB बा BA इखौ जेब्ला जों ओरै फोलावना होगोन ना फोलावना होयोब्लाथाय मा जागोन फोलावना होब्लाथाय जाय खना मोनसे सोमजिगोन बायजो फारसे इखौ मा होनगोन बाहेरा खना ए होनना बुंगोन माने बाहेरा सोदोब दं नालाय बाहेरा खना ए जागोन आरो अब्ला नैबे बाहेरा खना ए जाय नैबे खिनिया जाहैबाय नैबे बाहेरा खनाखौ बबेयाव दानखावगो बेखौ दानखावग्राया दा बेखौ दानखावना होयोब्ला हमना ला ओरै दानखावबाय आरो बिदि दानखावबाय अब्लाथाय जेब्ला नैबे बाहेरा खना एखौ माने नै BA खौ जेब्ला फोलावना होदो मा जायो CA नैयाव माबा मोनसे मुं होयोब्लाथाय होबा होनो हायो होआबा थानो हागौ खोथा गैया जुदि आदसा इयाव ए दंमोन नैयो बेथ' ए दंखायोमोन ओमफ्राय BA खौ फोलावना होनाय लोगो लोगो मा जाबाय नैयाव जिखिनि खना सोमजिदों नैबे खनाया जाहैबाय मा मोनसे बाहेरा खना जाहैबाय माने मानि बाहेरा खना इयो ए नि बाहेरा खना आरो बाहेरा खनाखौ जाय बुखावग्रा बा दानखावग्रा बाहेरा दानखावग्राया मा होनना बुंदो नै BC खौ D माने नैबे फैबाय इसिं दानखावग्राया नैयाव D आव दानखावखाबाय ओमफ्राय बाहेरा दानखावग्राया फोलावनाय BC खौ E बिन्दोआव दानदों। दा फोलावनाय BC होनबा मा जागोन नैबे BC खौ जेब्ला जों ओरै फोलावना होगोन ना स्केलजों ओरै फोलावना होब्लाथाय मोनसे बिन्दोआव दानगोन आरो ओमफ्राय नैबे बिन्दो जेराव दानदो इखौ मा होनना बुंदो D बिन्दो होननानै बुंदो आरो माने D बिन्दोआव दानहैगोन आरो मा जाहैबाय जे बायजो बिन्दो ए थामहिनबा BA खौ फोलावना जाय खना मोनदो बेखौ मा होनना बुंगोन बायजो खना ए
आरो नैबे बायजो खना एखो जाय दानखावग्रा नै दानखावग्राया मा होनना बुंदों नै बिसिखो थामहिनबा फोलावनाय बिसिखो अबाव दानदो नै डि आव दानदो आरो माने बिसिखो फोलावनायाव बबाव लोगो मोनलायदो नैबे दानखावग्राजों नै फोलावनाय बिसिजों डि बिन्दोआव लोगो मोनलायदो आरो बेखौ होनना बुंदो सोंथिया अब्लाथाय जोङो बेखिनि खोथायाव मा बुजिबाय जोङो जेब्ला होनना बुंदो जे इसिं खना एखो दानखावग्राया बिसिखो डि बिन्दोआव दानस'दो होनना बुंदो नै बिसिखो डिआव अब्लाथाय नै खना एखो जाय इसिङै दानखावदो थामहिनबा खना एखो इसिङै दानखावनाय माने मा नैबे खनाजों समान जादो आरो थामहिनबा नै खनानि मुङा मा नाम इयो BAD ना खना BAD नैबे खनाया सोरजों समान जागोन DAC नैबे खनाजों DAC जों समान जागोन आरो माने जिहेतु खना एखो इसिं खना एखो AD आ दानखावनाय जाबाय नालाय बेनिखायनो नैबे खनाजों इ खना समान नै खनानि मुङा जाबाय BAD आरो नै खनानि नामा जाबाय DAC इ मोननैया समान जाबाय आरो ओमफ्राय फारसेथिं आरो मा जादो बाहेरा खना एखो जेब्ला नैबे AD आ दानखावना होदो सरि जोबोद गोरोन्थि जालांबाय नैबे मामोन BC खौ फोलावनाय BC खौ बो दानदो इ बिन्दोआव दानदो होनना बुंदो ना बेनिखायनो नैबे बिन्दोआ D नङा बियो E सोमोन नैबे बिन्दोआ मा E बिन्दो आरो ना माने फोलावनाय BC खौ E बिन्दोआव दानदों होनदो ना नैबे लोगो मोननाय नै बिन्दोआ मा E सो आरो इयो अब्लाथाय इयो E जाहैबाय अब्ला जेब्ला नैबे AE आ फोलावनाय BC खौ E आव दानबाय अब्लाथाय मा जागोन जिहेतु बाहेरा खना A नि दानखावग्रा नालाय नैबे AE आ बेनिखायनो नैबे खनाजों नैयाव जे मोनसे खना सोमजिदो CAE नैबे खनाया सोरजों समान जागोन ओजोंनि नैबे खना समान जागोन नै मोनसे खना हमना ला इखो जुदि आं माबा मोनसे मुं होयोबा हमना ला नै P नै एसेसिम फोलावनायखौ P जुदि नाम होयोबा मा जागोन इयो नै खनानि मुङा मा जागोन इयो EAP बा PAE माने ओरै जाहैबाय नैबे खनाजों इ खना समान इ खनानि मुङा मा नाम CAE आरो ओजोंहा नैबे खनानि मुङा मा मुं इयो EAP नैबे खनानि मुङा ना बेयो जाबाय EAP आरो बेफोरबायदियै बिसोरो समान जागोन आरो माने नैबे AD आ इसिं खना A नि दानखावग्रा नालाय नै खनाजों खना समान आरो AE आ नैबे बायजो खना A नि दानखावग्रा नालाय नै खनाजों समान बेफोरबायदि आरो अब्लाथाय जों मा फोरमान खालामनांगौ नै BD by BE is equals to CD by CE इदि होननानै जोङो फोरमान खालामनांगौ आरो दा अब्लाथाय जों बेखौ फोरमान खालामलांसै दा जोङो गिबियाव मा खालामनांगोन सावगारियाव जिखिनि आखिबाय नै सोंथि मथे बेखिनि आखिना लानायखौ नैयाव गोनां फोरलि होननानै जोंनियाव लिरनानै लानांगोन आरो दा होमबाथाय बेखौ जोङो लिरनानै लाग्रोनोसै सोंथियाव जेरै दं बिदिनो लिरगोन मात्र नैयाव फोरमान खालामदिखौ फोरमान खालामनांगौदि होननानै जों लिरगोन आरो दा सोंथियाव जिखिनि होनाय दंमोन बेखिनिखौ लिरना लाबाय होनाय दं आखान्थिथाम ABC नि खना A नि इसिं दानखावग्रा आरो बाहेरा दानखावग्राया BC खौ फारियै D आरो फोलावनाय BC खौ E बिन्दोआव दानदों फोरमान खालामनांगौदि BD by BE equals to CD by CE इयाव आङो मा खालामदों मात्र नै फोरमान खालामनांगौदि बानायदों आरो ओमफ्राय नैयाव नैखिनिया बाथ्राया बांद्राय क्लियार जायाखैमोन स्पष्ट जायाखैमोन इखौ आं थिक खालामना होदो आखान्थिथाम ABC नि खना A इसिं इदि होदोंमोन ना आं इखौ थिक खालामदो ओरैबायदि आखान्थिथाम ABC नि खना A नि इसिं नैबे नि सोदोबखौ सोदेरना होदो ओमफ्राय आद्रा बाखिखिनिया सब जेरै सोंथियाव दं बेफोरबायदिनो आरो अब्लाथाय दा जों फोरमानाव फैनोसै दा जों फोरमान खालामगोन आरो दा जों फोरमानाव थार बुंथि मोनसे जाय थार बुंथिखौ जोङो फोरमान खालामबोखादोंमोन 8.2.1 बे मोनसे थार बुंथिखौ जे फोरमान खालामबोदोंमोन ओमफ्राय लोगोसे आरो मोनसे नैबे सोंथि बिदां 8.2 निनो जाय कुइसन नाम्बार 1 मोन ना कुइसन नाम्बार 1 बे मोननै थार बुंथिनि हेफाजाबै 8.2.1 आरो कुइसन नाम्बार 8.2 निनो जाय कुइसन नाम्बार 1 बे मोननैया थार बुंथिमोन आरो बै थार बुंथिफोरनि हेफाजाबैनो जोङो बेयाव फोरमानखौ बानायगोन आरो दा जों फोरमानखौ फारि फारि बानायलांसै दा गिबि फोरमानाव फैनि फार्स्ट स्टेपाव जों मा लागोन बेयाव जोंनो जाय आखान्थिथाम होनाय दं बेखौ नायनि नै साइडआव आं सावगारिजों बुजायना होनि जोंना दंखायो आखान्थिथाम ABC दंखायो A
बी सी ना नैबे ए बी सी आखान्थिथाम दं ए आखान्थिथाम ए बी सी आव मा दं नैबे खना ए नि इसिं दानखावग्राया सोर इसिं दानखावग्राया जाबाय ए डी नंगौना नै ए बी सी आखान्थिथाम दं नै ए बी सी मोनसे आखान्थिथाम दंना इनिनो नैबे ए डी आ जाबाय नै खना ए नि इसिं दानखावग्रा नै खना ए नि इसिं दानखावग्रा आरोना अब्लाथाय जोंना थार बुंथि 8.2.1 बायदिब्लाथाय मामोन जे मोनसे आखान्थिथामाव मोनसे थिखिनि खनानि इसिं दानखावग्राया बेनि उल्था आखान्थिखौ आखान्थिथामनि गुबुन दोंनै आखान्थिनि रुजुथायाव रानो थामहिनबा मा जेब्ला ए डी आ नैबे बी सी खौ डी बिन्दोआव दानबाय ना अब्लाथाय नैबे बी सी खौ ओरैबायदि मोनसे रुजुथायाव रानो थामहिनबा बी सी खौ नै डी बिन्दोआव दाननानै ओरै बी डी रुजुथाय बा बी डी रुजुथायखौ होनो हागौ बी डी रुजुथाय डी सी बा बोखावखोन्दोजों दिन्थिबा बी डी डिभाइडेड बाय डी सी इयो माजों समान जायो ए डी आ नै बी सी खौ जाय बिन्दोआव दानदों ना नै बिन्दोआव जाय रुजुथाय मोनसे बानायनो हायो जों बी डी रुजुथाय डी सी बी डी रुजुथाय डी सी आ माजों समान जायो नै आखान्थि दोंनैनि समान नै दोंसे आरो नै दोंसे इ दोंनै आखान्थिनि रुजुथायाव थायो नै दोंसे आखान्थिया मा मुं ए बी नंगौना नैयाव ए बी ओमफ्राय नैयाव मा जागोन ए सी बेफोरबायदियै जोंहा थार बुंथिया इदि फोरमान खालामना होदोंमोन आरो जोंखौ जे मोनसे आखान्थिथामाव मोनसे थिखिनि खनानि इसिं दानखावग्राया बेनि उल्था आखान्थिखौ थांबा नैबे बी सी खौ ओरैबायदि रुजुथायाव रानो जाय रुजुथाया सोरजों समान आखान्थिथामनि गुबुन दोंनै आखान्थि नै बी सी खौथ' डी आ दानखाबाय नालाय गुबुन दोंनै आखान्थिया सोर आद्रा थाखो ए बी आरो ए सी ना ए बी आरो ए सी नि रुजुथायाव रानो नै ए बी रुजुथाय ए सी इयाव जिहेतु ए डी आ इसिं दानखावग्रा नालाय सिन्स मायाव ए डी आ खना ए नि इसिं दानखावग्रा इनि इसिं दानखावग्रा ए डी आ खना ए नि इसिं दानखावग्रा नालाय बेनिखायनो मा जाहैबाय बी डी रुजुथाय डी सी आ मा जागोन ए बी रुजुथाय ए सी जों समान जागोन आरो दा जोङो बै थार बुंथि मथे बेखौ इयाव लाना फैनि नै फोरमानाव गिबि स्टेपाव हा जों इयाव लिरगोन आखान्थिथाम ए बी सी आव मा जाहैबाय ए डी आ खना ए नि इसिं दानखावग्रा इसिं दानखावग्रा आखान्थिथाम ए बी सी आव ए डी आ खना ए नि इसिं दानखावग्रा बेनिखायनो मा जागोन बेनिखायनो बी डी बाय डी सी बी डी बाय डी सी इज इक्वल्स टू ए बी बाय ए सी बेखौ ओमफ्राय जोङो से नाम्बार खालामनानै दोनगोन आरो बेखौ जोङो से नाम्बार खालामथ'बाय एबार नेक्स्ट मोनसे थार बुंथिजों जों गुबुन मोनसे कन्डिशन लाबोलायनि बै थार बुंथिया जागोन अबेनिफ्राय फैगोन इयो जों जे 8.2 आवनो 8.2 सोंथि 8.2 निनो जे कुइसन नाम्बार 1 फोरमान खालामबोदों ना बै कुइसन नाम्बार 1 नि जाय फोरमानमोन ना बेबो मोनसे थार बुंथियानोमोन बै थार बुंथिजों जोंहा नैबे सावगारिनिफ्राय लाना फैगोन आरो गुबुन मोनसे कन्डिशनखौ माबायदि लाबोगोन जों इयाव नाय आखान्थिथाम ए बी सी दं जेनेबा इयाव ए बी सी इ मोनसे आखान्थिथाम ए बी सी आ मोनसे आखान्थिथाम इनिफ्राय जोंहा इयाव खना ए नि बायजो दानखावग्रा दं खना ए हिसाबनि बायजो दानखावग्रा माने बी ए खौ जेब्ला ओरै फोलावना होदो नै बी ए खौ पी सिम फोलावना होदो ना बे पी सिम फोलावनायाव जाय बायजो खना सोमजिदों नैबे बायजो खना नै बायजो खनाया बे बायजो खनाखौ जाय बुखावो बे बुखावग्राया सोर ए इ आ बुखावो ना ए इ आ ओरै बुखावना होयो आरो जेनेबा ए इ आ ओरै बुखावना होदो ओमफ्राय ए इ बुखावनाया नै बी सी खौ ना नै बी सी खौ फोलावनाय बी सी खौ बबाव दानदो फोलावनाय बी सी खौ नैबे इ बिन्दोआव दानदो आरो अब्लाथाय माबायदिमोन थार बुंथिया जे मोनसे आखान्थिथामाव मोनसे थिखिनि बिन्दोनि बायजो खनाखौ बुखावग्राया बेनि उल्था आखान्थिखौ थामहिनबा उल्था आखान्थिया सोर नैबे बी सी आरो ना बेनि उल्था आखान्थिखौ
आखान्थि 3नि गुबुन दोंनै आखान्थिया सोर बिसिनिखौथ' जोङो रुसनै बिसिनि फोलावनायखौ इ बिन्दोआव दानखाबाय नालाय ना बेनिखायनो गुबुन दोंनैया सोर बिसिनि अनगायै दोंसेया AB आरो गुबुन दोंसेया मा AC आरो AB आरो AC नि रुजुथायाव रानो थामहिनबा माबोरै रानो BE रुजुथाय CE बेयो मा जागोन BE रुजुथाय CE बेयो माजों समान जागोन नैबे गुबुन दोंनै आखान्थि AB रुजुथाय AC नि समान AB रुजुथाय AC जों समान AB रुजुथाय AC बेजों समान जागोन आरो नैबेयो BE रुजुथाय CE आ BE रुजुथाय CE आ समान जागोन AB रुजुथाय AC जों समान जागोन AB रुजुथाय AC जों समान जागोन आरो मानो जागोन मानो होनबाथाय नैयाव नैजे AE आ बायजो खना A नि बुखावग्रा बायजो खना A नि बुखावग्रा आरो बेनिखायनो नै BE रुजुथाय CE आ समान जागोन AB रुजुथाय AC जों समान जागोन आरो दा जोंहा बेयो एबार इयाव फैसिगोन थार बुंथि बायदियै नैबे इखौ जों इयाव लिरनि जिखिनि मोनबाय दा जों इयाव मोनबाय ओरैबायदि आरोबाव आखान्थि 3 ABC आव बायजो खना A आरोबाव आखान्थि 3 ABC आव बायजो खना A नि बुखावग्राया मा जाहैबाय बुखावग्राया जाबाय AE बेनिखायनो थार बुंथि मथे मा फैदो BE by CE BE divided by CE is equals to मा फैदो AB by AC बेजों समान बेखौ जोङो 2 नाम्बार समानथाय खालामबाय आरो ना नै मोनसे नि हेफाजाबै जोंहा मा फैबाय BE by CE is equals to AB by AC BE by CE equals to AB by AC अब्लाथाय मा जाबाय नै से आरो नैखौ नाय से आरो 2 नाम्बार समानथायखौ नायबाथाय नै आगदा फारसेखै मा नुगोन आगदा फारसेखै AB by AC नुगोन AB by AC नुगोन थामहिनबा से आरो 2 नाम्बार समानथायनि आगदानि मोननैबो समान नै आगदानिया समान अब्ला आगदाफोरनिया जुदि समान आगसि मोननैयाबो समान जाथारनांगोन बेनिखायनो जों से आरो 2 निफ्राय मा लिरनो हायो जोङो BD by DC खौ BE by CE जों समान लिरनो हायो आरो बेनिखायनो जों लिरगोन so 1 and 2 implies से आरो 2 निफ्राय मा लिरनो हागौ जों बेनिखायनो से आरो 2 निफ्राय आगदाजों आगदा समान नालाय आगसिजों आगसि समान आगसिथिं मा दं सेयाव BD by DC is equals to जोंहा 2 नि आगसिखै मा दं BE by CE खेबसे खोन्थाना होबावदों आङो 1 and 2 implies माने से आरो 2 निफ्राय मा फैखो 1 आरो 2 निफ्राय आगदानिया समान AB by AC आगदानिया समान नालाय आगसिनि मोननैयाबो समान जागोन थामहिनबा आगसिखै मा दं BD by DC आरो BE by CE बेनिखायनो BD by DC जों BE by CE जों समान BD by DC is equals to BE by CE अब्लाथाय जोंहा फोरमाना प्राय फैबायानो ओरै जाहैबाय दा जोंहा फोरमाना मा लाबोनांगौ BD by BE is equals to CD by CE BD नि गायाव BE जानांगौ अब्लाथाय जों इखौ साजायनानै लानो हागोन ओरैबायदिनो गोजौनि BD आ थाबायना गोजौआव BD थाखानांगौ थाबाय खनायाव मा थानांगौ CE नै CE आ इयाव दंखायना लाबाय अब्लाथाय बे मोननैया BD आरो CE आ जेराव थानांगौ दंखायो BD दं CE आबो CE दं मात्र मा फैनांगौ CD गोजौआव इयाव BE अब्लाथाय नाय खेंसा सानजाबबा ओरैनो DC जों BE जों सानजाबखायो बेनिखायनो जों मा खालामनो हायो खनाजों खना BE खौ DC नि जायगायाव लाबोना ओमफ्राय DC खौ BE नि जायगायाव लां अब्लानो जोंहा फोरमाना फैबाय आरो जों मा खालामदो BD आरो CE आ गावनि जायगायावनो थाबाय BD आ BD थाबाय CE आ CE नि जायगायाव थाबाय ओमफ्राय DC जों BE जों ओरैनोबो खनाजों खना सानजाब खालायो नालाय बेनिखायनो जायगा सोलायबाबो एखे बेनिखायनो BE खौ जों DC नि जायगायाव लाबना DC खौ BE नि जायगायाव लांबाय नै BE खौ नै DC नि जायगायाव लाबबायना आरो DC खौ BE नि जायगायाव लांदो नै
बेनिखायनो जोंहा फोरमाना बेखिनिखौनो फोरमान खालामनो होदों नालाय जों फोरमानखौ मोनबाय बेखायनो इयाव फोरमान जाबाय नालाय प्रुफ होननानै लिरना होबानो जाबाय अब्ला जोंनि नैबे 6 नाम्बारनि सोंथियाबो बेखिनियावनो मावफुंजाबाय आरोना आरो 6 नाम्बारनि सोंथिया मावफुंजानायजों लोगोसे आं गासैखौबो साबायखर बावनानै दिनैनि नैबे थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।